नै सेमब्र लोगोफोर मा बेलाय मा बियो आंथ' खिथाखाया वाव दै गबाय दे लोगोफोर मस्ला फाथि होजोबखाबाय ओमफ्राय बे दैया रानबा दै होनानै एवबावनोसै फाइनालि लोगोफोर आंना नै एम्बु बेदरा मोनबाय ओमफ्राय दा आफ्टारनुन उनावहाय नोंथांमोनहा जानायखौ नायदो आरो नै मोनबाय आंना नैहाय सनाफोर मादै ओंखाम जानोसैलाय आरो मा खोमा मानखो बहनिलाय ओमफ्राय ओंख्रिया सबायजों ना गोरानजों ओमफ्राय नै आंनि फेभारिट फ्रग मिट मैया बौ बाजाराव लाबोदों लोगोफोर बौ बाजाराव एम्बु बेदर जेबो कमेन्ट हरनाङा दे गाज्रि मालाय मायाव बोननानै फानफैदों ओमफ्राय आंहा नुनानै लाबोलायबाय गोथाव जादों ना गोथाव जाग्रोनांगौ ओमफ्राय नै सामब्राम गुफुर जाग्रोखानांगौ माबार गोथावखौ बे आथिंनि ओरै माबाखौ जि गोथाव मोनो आं गदाखौ सोर एम्बु जानो मुगैयो दिनै भिडिअखौ दानायसै दे सनाफोर गावदांफोर लोक्षिफोर सबायजों ना गोरानजों ग्लब ग्लब होथारसै गुदुंलै Nah, distabrak. रायलायनो टाइम गैया टाइमाबो हास्लाबला सबायजों ना गोरानजों बिराद गोबावनि उनाव दिनैसो मैया बाजाराव जानो लुगैनाय हुख्रेमखानायखौ बायनानै लाबोदों आं हुख्रेमनो टाइमानो गैया समाव सम सासे बिहामजोआ जासिफैदोंमोन सबाय टाइमाव गैया आं शनिबाराव दखान बन्द ओमफ्राय दखान बन्दबाबो प्रग्रामानो जोबा ओरै थांनाय ओरै माबानो
uन्दुनो ओंखारलायथारबाय गोथावानो एम्बु बेदराव सामब्राम बरहा होनांगौ सामब्राम गुफुर सामब्राम गोजा हाइजें मस्लाफोरखौ बांद्राय होनाङा Nada, kalau kesah, bawa kesah kadang. Saja tidur kena awak sedap le mana saya yang bukan kang nasi tu menbelai le. Saja tidur habis saya men. Ayo mas kesah. Tinggal kesah le. Ang kaya apa beberapa tahu menang yang pokok. Taspat bilang. Ang sudah खोन्थाखांबायमोन नामा बै खेबसे एम्बु बेदर जानाया आयौ खम जारला जादोंहाय लासिं सिं एम्बु गोदानायखौ बोरायनि मबाइलजों खेबबाय आङो ओमफ्राय बोरायनि मबाइलजों खेबनाया ओमफ्राय बोरायनि मबाइलनिफ्राय आंनि मबाइलाव ट्रेन्सफार खालामनो नागिरबाय आरो भिडिअखौ ओमफ्राय मा जाखो आयौ गोसोखांबाय थायोहाय लाइभआव बेयो मोनसे जारिमिन जानानै थासिगोन बोरायनि मेगनफ्राथ' मोजां नंखाथारला ना बोरायनि अफिसनि माबायाव ग्रुपआवसो हरना होबाय आयौ आइ माबा मा होनो एसपि टिसपि आइसि गासिबो खबर लालाजोब्बाय मा बेलाय मा भिडिअ मा फट' जेना थैखागोन बोराया मोखां सोम ओरै खबर लालाय ओरै खबर लालाय ओरै होलाय ओरै होलाय फन कि फन फैनाय रेस्ट गैया बिदि जायो बोराया रायो लोंखायसो सिबाय अन्थाव ना मेगना जाला नालाय गग्लसो लाफिनथारबाय आं माबा रोङै बादिसो जादों मेल्ला बिराद लासिं सिं जाखादों एम्बुआबो गोलाव गोलाव जि गोदालायनायसो मोनो दिनना बेखायनो आं गिनानै बिदिनो मबाइलजों भिडिअ खालामला मालाबा खालामनांगौ जायो साबधानथारसै आं मासि गरमब्रा एम्बु बेदरा बुरजा दंगौ दा लासाव लायनानै जाबावगोन आं साथामजों आधा केजि दा बिसोर बारा जायाना आदायाथ' जानो बायो बिरादनो मैयाबो नायख्लेंखाबावदोंसो एम्बु नुनाय लोगो लोगो फारसेथिंसो नाहरदों मिनिनानै दोनदोंमोन
जाबाय दाल्ला बोथोरा बार खोलो खोलो अखा थाइफ्रि थाइफ्रि बिश्वकर्मा फुजा आसिन कार्तिक मोनथारबाय मा बोथोर होनोमोनलाय दा उदां बोथोर माइ गायखांबाय फुखांबाय आरो गैला उदां बोथोर सफैबाय दाहोना रुवाथि गखांनायनि दावराव हाग्रा बारि गोसोखाङो बारि एवलायलायना गालाङोमोन ना गोदोना दाहोनाफ्रा गलांसैबा थार दुमनानै गालांनांगौ बारि एवनानै गालांनांगौ दैज्लां दाहोनाया गनानै